मोसाहैगोन बेखौ बाथ्राखौ बिसोर बिदि बुंबाय थादों बे हिसाबैनो दिनै आलासि गैयाबाबो बिसोरखौ मोसानाय जादों आरो आंथ' मोसानाय समावहाय प्रेक्टिस होनाय समाव नुवाखैमोन नाथाय जोबोर मोजां जादों मोसानाया थारमाने आंबो जोबोर मोजां मोनदों बिनि थाखाय आङो नोंसोरनि मोसानायखौ मोजां मोननानै नैबे 500 रांखौ बान्था होनो सानदों आरोखि आं लोगोसेथ' आरो बेनिफ्राय साबसिन मोसानानै जोंनि बयनिबो नामखौ लाखियो होदो गेजेराव लादो दे बयबो खुलुमलाय साबायखर बिराद मोजां जादों मोसानायखौ आं मोजां मोनदों आलासिफ्रा नुबाथ' बिराद मोजां मोनगौमोन आरो भिडिअ नुसिगोन सिन्था खालामना भिडिअ नुखासिगोन बेस्ट डेन्स आयै दाना ओंखामखौबा मोनजाना मोनजायाथ' ओंखाम जानो लांदो बे सिंग्राफ्रा बे माखासे